माने 10,000 थाखा दं बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय 10,000 ओमफ्राय नैबे त्रिपाल ओमफ्राय बे थिंखौबो मोनगोन ओमफ्राय दखनाबो मोनगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बारहुंखाया गोरिब न'खरनि न'फोरखौ सिमफायलांजोबदों आरो बे सिमफायलांनायाव जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि मुनमुन मेडामा थांनानै मदद खालामहैदों। बेजोंनो लोगोसे गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोराबो हेफाजाब खालामहैदों। स' रायजोफोर नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लागोन। खोब दुखुनांथाव जाथाय थांनाय 21 तारिख बैसागु बरायखांनायनि उनावहाय दिनै माने बारदै सिख्ला सिमब्रे सिमब्रा दिनै फैनानै जोंनि माखासे न'खर नैबे 20तासो न'खरनि न'फोरखौ दिनै धंस खालामलांदों। गासिबो न'आ बायजोबदों, थिंफ्रा उरायलांजोबदों, दुखुनांथाव आरो सासे गथ'खौ माने बिफाङाव बोखोलांलायनाय बेबादि मोनसे दुखुनांथाव बेहाय बारदै सिख्लानि सिमब्रे सिमब्रा बारनायाव जानानै थांदों। दा जोङो बिटिसि सरखारनिफ्राय बिथांमोनखौ नायनो फैदों, लोगोसे बिथांमोननि दुखुनि समाव जों दुखु लाफैदों जे नेचारेल केलामिटि बा प्राकृतिक दुर्जग बेखौ रावबो हमथानो हाया। दा हिउमेनिटि हिसाबै जोङो अनलायनानै थानांगौ। दा ओंखायनो बिथांमोननि दुखुनि समावहाय दिनै बिथांमोननि न' बायलांनाय, बिथांमोननि थोरसि लथा डेमेज जालांजोब्बाय, न' थिंफोर उरायलांजोब्बाय, देबजोब्बाय। ओंखायनो बिथांमोननो जोङो एसे अनसुंथाइ होफैदों। दिनै न' टेम्परारि बानायनानै थानो थाखाय त्रिपाल होफैदों, दिनै थोरसि लथा साराय जों होफैदों, दिनै गाननाय जोमनो दखना गामसा सादोर ब्लाउस, दिनै माने माइरं दालि थाव गुबै सिनि संख्रि बेफोरखौ जोङो बिथांमोननो होफैदों। जाहाथे जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि अनसुंथाइ मोननांगौ रिलिफ डिपार्टमेन्ट जितु बिटिसि आव गैया, दा बिनि थाखाय जोङो आफादत्त बेखौ होफैग्रोदों। सरखारनि फैसा मोननांगौ सम लायो, रिपर्ट लिरबाय, सार्कोल अफिसारा गावनो निजे फैदों। दा बिथाङा गावनि रिपर्टखौ फाथायहरजोब्बाय। हयथ' काउन्टिंनि उनावहाय रिजाल्टनि उनावहाय इलेक्सन रिजाल्टनि उनावहाय सरकारि फैसा मोननांगौ जिहेतु फुल डेमेज जायोब्ला 1-1.5 लाख थाखा मोननायनि माखासे सरकारि अनसुंथाइ मोननायनि माखासे लामाफोर दङ। बेफोरखौ मोनहोनायनि बेबस्थाखौ जोङो सरकारि भाबै दिनै नाजाबाय थादों। निस्सय मोनगोन जोंहा मोनसे बिसास दङ। दा जेखि जाया मानो जोङो बिथांमोननि जे दुखु दाहा बेखौ नायनानै जोंबो दुखु मोनफादों आरो इसोरनि अननायाव रावबो जे बेवहाय माने देहाया जेबो आघात जायाखिसै, रावबो माने बेवहाय जिउआ गोमानाङाखिसै। बिनि थाखाय अबंगसायनाव आर'जबो गाबदों आरो बिथांखौ साबायखर होदों। नेचारा नेचार गावनि बोथोर बादि गाव फैबाय थागोन। बारदै सिख्लाया बैसाग मासाव फैखायो, जों बयबो मिथिखागौ। जोंहा मेथाइबो दङ, खन्थाइबो दङ, बारदै सिख्ला माब्ला फैयो, सिमब्रे सिमब्रा बारा माब्ला फैयो। दा बिदि गावनि आखुथायखौ गाव दिन्थिदों। दा बेनोसै। दा जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों सिन्था खालामनो नाङा। सरखारनि जे मोननांगौ अनसुंथाइ बेखौ जेरैखि जाया थाब मोनहोनो थाखाय जोङो बिटिसि सरखारनिफ्राय नाजाबाय थागोन आरो हानायखिनिखौ बिटिसि सरखारनिफ्रायबो जोङो होबाय थागोन। दा बेखिनि बाथ्राखौ आं रायजोफोरनो जनायबाय आरो बेजोंनो जाहाथे गोजोनथ'यो बेखौनो खावलायबाय। बे जायगायावनो गुबुन दाबसे जायगा दंबावो। बे गुबुन मोनसे जायगा दंबावो होनदों। दा बेवहायबो जों नायगोन। दिनैहाय बे पर्बतजरा ओनसोलावनो दिनै बांसिन डेमेज जानायखौ जों नुनो मोनदों आरो ओरै सा ओनसोलाव दिनै बे खैला मैला आमथेखाथिंजायबो बिथिंबो जादों। बेखौबो जों गाबोन नायनायनि बेबस्थाखौ लादों। गाबोन नङाबा समफोर जेखिजाया जोङो रायजोफोरनि दुख सुखखौ जोङो नायदिंगोन आरो बेवहायबो सरकारि भाबै मोननांगौ जे अनसुंथाइफोर बेखौ मोनहोनाय बेबस्थाखौ जों लागोन। मा नोंथांमोनाबो अनसुंथाइ? दा बेवहाय जोङो टेम्परारि न' लुनानै थानो थाखाय दा थिं पाट गैया मा गैया, सोरबा न'खरासो थाखा फैसा थानोसै, सोरबा गरिब न'खर दङ त्रिपाल गांसे बायनो हाया। ओंखायनो जोङो टेम्परारि न' लुनो थाखाय दिनै त्रिपाल होफैबाय, थोरसि लथा होफैबाय, गाननाय जोमनाय दखना गामसा फालि ब्लाउस जों बेखौ होफैदों, संख्रि बानलु होफैदों, थाव गुबै माइरं, जाहाथे बिथांमोना बेखौ जानानै जाहाथे गावबागाव मावनांगौ खामानिफोरखौ मावनानै लानो हायो, खेथि बाथि खालामनो हायो, गथ'फोरखौ फरायसालियाव थिनहरनो हायो। दा बिखिनि अनसुंथाइखौ जों होनाय जाबाय। बे बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि गामिनि बे दुखुथिया बे बारहुंखाजों न' बायजानायाव नैबे समाव बिथांमोना अनसुंथाइ होफैनायनि जुनै जोबोर गावबुरा बिस्वकर्मा गावबुरा जानानै आं गोजोननाय थाबाय। दा बे समाव बिथांमोना दुखु जारलाखौ नायफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय मानगोनां सरखार बिथांमोननियाव। दा आं माथो बुंनो, बेसेल' बुंनो हाया। आं बुंनांगौ फोजोबनाय जाबाय। खोब दुखुनांथाव खोथा। थांनाय दाखालि 21 खालार खालि जे मोनसे बारहुंखा सिमब्रेनाय मोनाबिलि 6:30 जानानै थांबाय। बे समाव न' बां गासैबो सिलिंखार जालांजोब्बाय।
बिनि थाखायनो जोंनि बे पर्बतजरा BCDC बा मंगलजरा BCDC नि आन्दारावहाय जेनेबा मुनमुन बायद' जेनाखि जोंनि पर्बतजरानि EM बायद'आ जोंनो अनसुंथाइ एसे होदों जाखिनि हायो बेखौनो दा बेखौ जोङो मोननानै एसे गोजोननाय मोनदों आरो मा गामि बेयो बेसरखना जाहैबाय दिनै मा होफैखो मोनबाय जों बिदिनो थिं मोनबाय ट्रिपाल थाथ'नो थाखाय आरो ट्रिपाल मोनबाय थिं बिदिनो रेसन बागेरा बायदिसिना गाननाय जोमनाय एसे एनै बेबायदि मोननाय जादों आरो मा साबायखर मबाइलखौ आं दा समाव बिदि दुखुनि समाव आं एसे गोजोननाय जासिदों आरो साबायखर जासिदों आरो गोजोनदों हेफाजाब मोननायनि थाखाय अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब